मैथास्रिया हाथाय मैगं फाननो लांनायखौनो बिराद गिदिर खामानि मावनाय रखम मोनदों खोमा। सिथ्लाबो सिबलाङाखै। आयौ नायनाय दाखोरनो आंखौ सिबनो गालांदों। बिराद गिदिर बेफार मावनाय रखम मोनना लाबाय खोमाहाय बे मैथास्रिया। थास' आथिं एसे फाननो लांदों, मानजिया मैगं एसे फाननो लांदों, बेखौनो बिराद गिदिर खामानि मावनो थांनाय रखम मोनदों बियो। सिथ्लाखौबो सिबना गालाङाखै। आयौ आरो ओंखामबोसो संना गालाङाखै खोमा। फुङावनो सिखारदोंमोन माथो। फुङाव सिखारनानै मा खालामबाय थानाय बिलाय? आंखौसो डिस्टार्ब मोजाङै उन्दुनोबो होआ माबो होआ। आंहा फुङावसो मोजाङै उन्दुलाङो। बियो आरो साला खथ' खाथा धुनुं धांदां साला खायसो। बिथिंजाय सिथ्लाबो सिबाखै, लामाखौल' सिबना गालांदों। मा इसेबां लैखोनसारि बिमा बेलाय। रागासो जोंलाय लाङोहाय बे मैथास्रि बिमाखौ। मा जाबावनो, साइकेल गंसेथ' बायना होनो हायासैयानो गंसेबो। मिथिगानो होलायसिगोन आङो। फाप मावनायनि बे न'खराव जोनोम जानाय, बेबो बिफाबो गैया बालबो गैया। माबा जाना थैदोंमोन बिफायाबो, दिनैहालागै मोजाङै खिन्थाफेराखै। बिनियाबो बिफा दङ, आंनियाल'सो गैया खोमा जोंफोर गामियाव। आरो मालाय गुबुनफोरनि बिमाफोरा हौवा गैयाबाबो बेसेबा खस्थ' मावै फिसाजोफोरखौ बा गथ' गिदिर गिदिर फरायहोयो, रुम भाराबो थाहोलायो मालाय। जोंहाना आरो नै साइकेलखौनो बायना होनो हाया। माबायदि बिमा आं हमनोनो हाया। अननाय होनायानो गैयालै फिसाजोनि थाखाय। नङाबा हाजिरा खामला सानफ्रोमबो मावनो थांगौमोन। हाजिरा खामलाखौनो सानफ्रोमबो मावनो थाङा माबा। बादुलि खालि हे सिं सानाय आथिं सानाय। आंखौसो खम बुंदोंमोन माइ गायनाय टाइमाव, माइ गायना थांनो हाया नोंबो, हाजिरा मावहैनो हाया, फैसा नांगौबा होननानै बुंसियोमोन। बिमा थानायावलाय आं मानो हाजिरा मावहैनो देनाय। आरो एथ'ग्राब सान्दुं गोसायाव थैनो थाङो आङो दरखारनाङाखै। ओरैनो बिमा जागादों नामा? फिसिनो हायाबा, मोजाङै जाहोनो हायाबा, मोजाङै फरायहोनो हायाबा जोनोमखौनो होनाङा। नों जुदि हायायानोबा मोजाङै फिसिनो फेदेरनो फोलावनो मानो जोनोम होयो दे? साननायानो गैयालै, एसेबो साननायानो गैया। खर' माथायाव खलथायाव जेबोआनो गैया। सिथ्लाखौथ' सिबना गालांमोन। सान्दुङानो दुंलाय लांबाय। बे सान्दुङाव बे सान्दुं गोसायाव आङो सिबनांगौ आरो बे सिथ्लाखौ, एसेबां गुवार सिथ्लाखौ। आरो नै बैथिंजायबो सिबाखै, लामाखौल' सिबना गालांदों। थाथो बाल सिबा आं, उन्दुनासो थाहैबावनोसै आं। इसेबां गरमाव सिबनो हाया मा आं। गावगायानो हाथायनिफ्राय फैनानै सिबथोंसै। बाल गेसबो गैया, नङाबा माबा मोनसे बानायनानै जागौमोन। ओंखाम संना गालाङाखै बियो, आं मिथिगौ। ओंखाम गोजां दं खोमा, सोर जानो दे ओंखाम गोजांखौलाय। बालनि उन्दुनानै थाहैनोसै आं। मैथासेया फैनानै सिथ्लाफोरखौ सिबथोंसै। सिबसाब्बाय आं। सनालाय थोरसिखौनो खेबसे फन खालामनि र', मा खालामदों, मानो खबर लायाखै बियो? हेलौ आंनि राजकुमारी, मा खालामदों, माथो खबरानो गैयालै? उन्दुदोंमोन आङो। बा दिनै उन्दुदों नोङो? औलै माबा मबाइल नायबाय थानायावनो माला उन्दुलांखो फात्ताखौनो मोनासै आङो। ओमफ्राय नोंहालाय? दङ। ओमफ्राय नोंलाय ओंखाम जादोंना जायाखै? ओंखामखौनो जायाखै र' आङो, नै दासो जानि। आंलाय मा जादों, माथो खेबसेबो खबर लायाखै? नङा, आं मानसिया उन्दुलांदों दहाय फुंनि ओंखाम जाखांनानै 12थासोआव मबाइल नायबाय, ओमफ्राय बिदिनो उन्दुलांबाय। बेसे जाखो टाइमा? आयु 3:30 जासिगोन माथो। ओंखामफोरखौ मोजाङै जा, नोंखौ लाबोनोसै। साननैसो थानानै लाबोनोसैलै सना। एरहाय मा बोसोरसे थाबावनि। माबा मागोआवनो लाबोनोसै नोंखौ। दे जागोन दे। सना नांगौलै, नोंखौ नांसिगौ। मानो बुजियाब्रा सना? बोसोरसे गाहाम नेबावनांगोन आरो, बोसोरसे गाहाम नेनो हाला खोमालै। मागोआवनो लाबोथारनोसै। मागोबालाय 6 मासबो गैला माथो। थाथारनो होदोब्रा बोसोरसेखौ। माबा नों मानो बेफोरबायदि सना? दे आं ओंखाम जाग्रोनि र' सना। दे ओंखाम जाखांनानै फन हरदे, मा फनखौनो हरा? जागोन दे हरगोन। सनायालाय गोसोखाङो ना मायो आंखौ? गोसोखांलाया थायो, सिमांखौबो नोंनिसो नुदोंमोन नै दानि। सिमां नुनायमोन आंखौ? माबायदि रमान्टिक सिमां नुनायना आंजों? नङाहाय मा, नों आंखौ रायदोंनो। आयु आंखौ रायनायसो सिमां नुबाय होमबा नोङो? आं नोंखौलाय मानो रायनो दे सना? अन्थाव बाथाव सासेल' गार्लफ्रेन्ड, बेखौनो अनो आरो। माबायसि बुंथारो, सासेल' गार्लफ्रेन्ड जायाबा होमबा 2 3 जानांगौ नामा? नङा, जेनेबा ओरैनो बाथ्राखौ बुंबाय आरो। दे होमबा सना ओंखामा जाहैग्रो, ओंखाम जाखांनायनि उनाव फना हर दे। दे जागोन दे। नों जाबायबा? जाबाय, आंनि आरो संना होग्रा दङ ना, टाइम बाय टाइम संना होयोना, आं आरो जायो आरो आजादिनो। जाबाय आरो पेट सास्ला जागोन, उदैफोरा बिलुन बायसो जागोन। 10 थाखा दामिनि बिलुनसेबां जाबा? जाया 10 थाखा दामिनि बिलुनसेबां जागोन नामा आंनि उदैया? जायालै सना।
दे सना थां नों जायै थां। दे बेलाय थोरसि सनायाबो जाद बुंनो हायो। आइया हाग्रा रज'जोब्बाय माथो बेलाय। बे रामोन्दाया मा खालामबाय थायो जेबो खामानियानो गैया बे हाग्राफोरखौ मानो फुवाखै। हाग्राफोरखौ फुनांगौ होनना मोनथिनांगौ बियो। न'आवलाय मा खामानि दं दे अमा मासेनो आदार होनाय बोरमा मासे दोनदाल होनाय ओंखाम ओंख्रि संनाय बेल'सो। रामोन्दा रामोन्दा। मायोमोन फंबाय? मा खालामबाय दंमोन नोङो? फंबाय खामानिफोरा जोबजोबनायखाय आं दसे उन्दुनो नागिरदोंमोन। उन्दुनायखौ बाद हो रामोन्दा। नै हाग्राफोरा आयौ एसेबां हाग्रा रज'ना दङ नों मानो फुवा दे? नायनाय हाग्राया। जागोन दे होमबा आं फुनि। ओरैनो थास्लायस्लाय फुनांगौरा रामोन्दा। नोंलाय माथो बांसिनानो ओरैनोसो थाबाय थायो। न'आव खामानियानो गैया आरो आं बुंलायनांगौ नामा? नों गावबोथ' मोनथिनांगौ ना। गाज्रि नुयोना बेफोरबायदि हाग्रा बंग्रा रज'बा फु। दा नोङो उन्दुथ'नाङा दे उनाव उन्दुनो हागोन। दा नोङो हाग्राखौ फुग्रो। गाज्रि नुयोना नों मोनथिनांगौ। औ फुनांगौ माने आंबो नायसनाखैना। दे फु। आरो रामोन्दा नोङो न' लिरनो हागोन ना हाया हानि? न' बोराया एकदम गाज्रि जाथारबाय बोरैबा खुमब्रा रखम जाजोब्बाय खुमब्रा जालाय रखम। खायमा जाजोब्बाय नोङो गाबोन लिर दे। जोंहा आब' थानायाव न' बोरायखौबो साफा खालामना दोनोमोन। लिरोमोन जोंहानि आब'आ। जागोन दे थिल्लु हागोन दे लिरनो। दे मोजाङै फु। जागोन दे। आंबो आरो हाग्राखौ नायसनाखैमोन ना। खामानिफोरखौ नागिर मावनांसिगोन आं नङाबा आंखौ थिल्लु फंबाया गाज्रि मोनगोन। गाज्रि मोनबा आरो लाखियाबा मा जागोन दिनै। ओजों आरो फैसा गैयाबा सोलिनो खस्थ' जागोन ना आंहाबो। हाग्रायाबो बुरजायानो रज'दों। बेखिनि हाग्राखौ फुजोबनोसै आं दिनै। जागोन गाबोन जुदि न'बो लिरनांगौ न'बो लिरगोन आं। माने जेबो आपत्ति गैया। ओरैनोबाबो आं खामानि मावनो बाखाया। थेवब्लाबो थिलु फंबाया एसे रागायै बुङो माथो। एसे मोजाङैबो बुंनो हायो। दिनैलाय एसे मोजाङैनो बुंदों। ओरैनोबा रागायै बुंसोयो। जेनेबा एसे मोजाङैबो बुंनो हायो। माथो खालामबावनो आरो मालायनि न'आव थानानैसो फैसा आरजिबाय दङ ना। रायजानानैबाबो थानांसिगोन। जेबो लामाबो गैथ'वाना आंहाबो। फुनि र' उन्दुनोबो ओंखारसोदोंमोन उन्दुथ'ला दे। बिदिनो आरो जेमानबाबो न' बायसि जाया। उन्दुनो ओंखारबाबो खर' साबाबो लोमजाबाबो ओंखामखिनिखौ संना होथारनांगोन खामानिफोरखौ मावना होथारनांगोन। ओरैनो फैसा होगोन बिसोरो जोंनो। खर'आ दाबो एसे साबाय दङ थेवब्लाबो बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नङा ओंखामखौनो संहैनो दं। अम्बिकी आगैयाबो बेसे संनो बेनो संबाय थादों बे साननैसोआ। आफानि टेनसना एसे खारथ'बाय र'। लोगोआ बुंदोंनो उनाव होबाबो जागोन बे फैसाखौ होननानै। खमसे खम आफाया ओंखाम मोनजादोंथ' राननाथ' थायाखै। बेनो आंनि थाखाय गोबां। नाथाय गोसोखौ बोरैबा मोनबाय दं आं मानोबा मोजां मोनाखै आं गोसोखौनो। जेनेबा आं आफाखौनो सिन्थाबाय दङमोन ना। दा थेवब्लाबो सिन्थायाबो खारबाय खारनाया उनाव होगोन होननायखाय। थेवब्लाबो गोसोखौदि मोजां मोनाखै। बोरैबा मोनथारदों। आरो उन्दुबाबो उन्दुखौनो लायाखै आङो। बोरैबा मोनथारदों एकदम बुंनोनो हाया। बिदिनो मालाबा गोसोफोरखौ बोरैबा मोनथारो। थांसै र' एसे मोजां मोनबाय खर'खौ। ओंखाम संनो थांसै अम्बिकी आगैखौबो बेसे संबाय थानो होनो। बिथिंजाय आरो आइयाबो ओंखाम जायाखै फुङाव। थाबैनो संनि। आंबो जायाखैमोन दहाय फुङाव। दिनै थाब संनोसै आङो। माइरंआबो बारा गैला। माइआबोथ' गैला बस्थानैल'सै मा जागोन दा। मा जाबावनो आफाया जुदि मोजां जानाय मोनबा जेबो टेनसनानो गैयामोन। आफानियाबो आथिङानो लेंग्रा जाना थाबायना एक्सिडेन्ट जानानै। दिनफोरानोदि माला मोजां सफैसिगोन बेखौसो आं नागिरगासिनो। खालि गाज्रि आइ थैनायनिफ्रायनो मोजाङानो जानो रोंला। आइ थैबाय बिथिंजाय नाबे गोमाबाय अनसुयाबो गोमाबाय। आयौ मा बायसि जिउलै बेफोरो। खुसि होननायानो फैनाय नंला खोमा जोंफोरनि जिउआव। नै दिनैबो आरो बोरैबा मोनगासिनो गोसोखौनो। जियानो जाया मानो आफाखौ न'आव फैग'नो हाबानो गोसोखौ एसेबाबो स्रां मोनसिगोन आङो। दा जेमानबाबो आफाया गोजानाव दंफैयोना मोजाङैबा मोनजायोना मोनजाया। टाइम बाय टाइमथ' मोनजाखाया आं मिथिगौ। लोगोआ संनानै होबासो मोनजागोन नङाबाथ' मोनजानायानो थाङा। अन्थाव बाथावनो आं बोरैबा मोनसैलै आफाया माला फैनो हायो दा। मास मोनसे दंबावो। लोगोफोरा फुजायाव फैगोन होनदोंनो। दा लोगोफोरा फैबासो फैनो मोनगोन। लायनो थांगौमोन आङो। नाथाय दा आखायाव फैसाबो थानांबाय आरो जेबोखौनो रोङा जोङो। बोरै लायनो थांनो। मास मोनसेखौ जेनथेन थाथोंसै दे आरो खस्थ' मस्थ'यै राननानैबाबो। बेनि उनाव आफाया न'आव फैग'नो हाबा बोथिसेबो फोरानना दोना आं आफाखौ बोथिथामबो होगोन। खम दुरबल जादों बे आफाया। मालाबाथ' बोथिसेल' जाना थायो खोमा।
बेनिखायनो आंबो ओंखामखौनो जानो बायो। बिथिंजाय आङो लुन लुन जाना थागोन, बैथिंजाय आरो आफाया मोनजानायानो थाङा। बेनिखायनो ओंखामफोरखौनो जानो बाग्रा जाबाय आङो। थेवब्लाबो मा खालामनो, संहैनो दहायमोननि थाखाय आंबो एसे जानोसै, दहायबो जायाखैना आंबो। बेदर सेरसे लादों, बेखौनो गाबोनहालागै जाना थागोन। दाथ' आं हारसिंसो। होथारालै आं बिनो। दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो आङो, नों जुदि फैसा होनो हायाबा, नों जुदि खरसा खालामनो फैसा होनो हायाबा आंजों जानो मोना, आं ओंखाम होआ होननानै। होआ आं दिनै। माखौ जायो जाथोंसै। फैसा होबाथाय आरामसे संनाबो होयो आङो। फार्स्टआव फैसाबो होनो हायालै। सोर ओरैनो जाहोबाय थानो दे। आजिखालिनि जुगाव ओरैनो जाहोबाय थानो लाब गैया रावखौबो। फिसाजोनियाव फैसा बिनो होबाय, गैया बिया। ओरै नोंसोरनि फैसा गैयिखौ नेबाय थाबा आंहा फमफ्ला जालांगोनलै। रावबो रावखौबो एसेबां मदद खालामबाय थानो हाया, रावबो रावखौबो एसेबां जाहोबाय थानो हाया फ्रियावनो। बिथिंजाय फ्रियावबो जागोन आरो ओंखाम ओंख्रिबो संना होगोन, आरामसे जयै जयै जाबाय थायो। फाल्थु मोनदों नामा बेफोरखौ? लाब गैया जाहोनानै। मा लाब मोनगोन आं जाहोनानै? साला लांफैबाबो जायो, लांफैयाबो रावबो। खरानो बियासो। माने आंखौनो लामा नायबाय थायो, ओंखाम संना होगोन जाहोगोन होननानै। संना होनायखौबो आं जेबो मोनाखैमोन। मानो खरसा होआ थाइसेबो, मानो? बेखौसो आं ओरैबायदि रागा जोंदोंना। खराखाय अननानै संना होयोमोन। दा फैसाखौनो जुदि थाइसेबो खरसा खालामनो होआबा अननानै मा मोननो आंनो? अनबाय थाना लाब गैया। है थाथोंसै, सानबाय थाना लाब गैया आंहा। रानना थैथोंसै। रखर बोराय, मा जायो जाथोंसै। आंहा बेदर सेरसे लाखाबाय, बेखौनो गाबोनहालागै जागोन। होआ, दरसेबो होआ। बेदर होनायथ' बाद, ओंखामबो होआ आं। बेफोरबायदि होआलासिनो थाबासो होमबानासो फैसा हरगोन। फैसा जुदि दाबो जुदि आंनो खरसा खालामनो होयो, संना होगोन आं, मानो होआ। नाथाय आं हाथाय खालामनानै जाहोआ। आं होआ होनदोंना, होखाया दिनै ओंखाम बोथिसेबो होआ। रानना थाथोंसै। न'आवलाय फार्स्टआव फैसायानो थाया जागोन ना, मानो हराखै बिसोरो? जेब्ला बिफाया राननानै थैना थागोन अब्लासो बुजि मोनगोन। थांसैलै, आंहा आरामसे संना जाहैनोसै। थेब्रेनो जाना थाहैनोसै। दिनैथ' आंहा सुथिबो। मा बेफोरो? मा सोरबा बुथारखोसो ना गावगायासो सुइसाइड खालामना थैखो? माथो थै गोजा, थैबायसो ना मायो मानसियालाय? आयु, आंहासो दाय जायाथ'। नङा, मानसिया हां दंना गैला? मानसिया हां दंना गैला? है, आं दाङालै, आं गिबाय। आदा, ओइ आदा, मानसियालाय थैबायसो ना मायो? थैमारबायसो खोमालै, माथो हांबो गैला। आं दा मा खालामनो आङो? नङा, मानो थैखो बियो? मानो थैखो? ना आं रायनायखायसो थैबाय? आं रायनाङामोन खोमालै। थैबायसो मानसिया मा टेनसनावनो सुइसाइड खालामबाय ना मायो? बेनिखायनोथ' बोरैबा रायज्लायबाय दंमोन दहायो। आं दा मा खालामनो आं दा? दिनै बयबो डिउटियाव थांदों, आंल'सो सुथि लादोंमोन, रावबोबो गैया। आं दा मा खालामनो? दा, ओइ आदालै, गैमारलालै, थैमारबाय बियो। आदा, ओइ आदा, नों मानो बेफोरखौ खालामनांगौ दे आदा? नङाबा आं पुलिसखौनो फन खालामनि र'। नङाबा आंखौ सोक खालामगोन। आं ओरैनोबाबो दिनै डिउटियाव थाङाखै। पुलिसखौनो फन खालामनि र', नायफैथोंसै बिसोरनो। मानो नों बेफोरबायदि खालामनांगौ दे आदा? आंबो मानो? आंनि थाखायसो थैबाय नामायोथाय? आं मानो रायनांगौ आदाखौ? है, आं बोरैबा मोनबायलै, आं बोरैबा मोनबाय। आंहाबो आरो फैसा गैया जादोंना, उफाय गैयिनि थाखाय फैसा बिनांगौ जादों। मानो बेफोरबायदि खालामनांगौ नों आदा? हेलौ पुलिस, माबा आंजों थाफाग्राया सुइसाइड खालामबायलै सार। थैबाय खोना, आं दाङाखै सार। नोंथांमोना नायफै। आं गिनानै नायाखै, आं गैयामोन। आं हाथाय खालामनो थांदोंमोन, बेदर बायनो थांदोंमोन। ओमफ्राय सुइसाइड खालामना थाबाय मानसिया।
थैलाला लालि गजोब्बाय हांबो गैला खोमा मानसिया थैखाबाय बे औ दे सार फै जायगाया ना दिनैसो एसे मोजां मोनबाय दे खर'खौ मुलि जानानैसो एसे मोजां मोनबाय नङाबा खर'आनो साबाय दङमोन अम्बिकी आगैयासो संबाय दङमोन आं संनानै थायाखैमोन दिनै संनि र' आङो हेलौ सोरो हेलौ नोंसानि आफाया मा जादों नोंसोरनि आफाया गैला सुसाइड खालामदों औ नोंसानि आफाया गावनि जिउखौनो फोजोबना लाबाय गैला हां गैला बिनिया थैबाय बेफोरबायदि खालामखौ बेनिखायनोथ' नोङो बेफोरबायदि रायज्लायदोंमोन नों मानो बेफोरबायदि खालामनांगौ बिफा नोङो मानो बेफोरबायदि खालामनांगौ नों मानो इसेबो सानासै बिफा जोंनि बागै ना बेनि टेनसनखौनो लानो हायाखै आङो आरो नों बेफोरबायदि खालामबावबाय नों मानो इसेबो सानासै आयंआ मानो बेफोरबायदि खालामनांगौ आफालाय आफा नों बेफोरबायदि खालामनो हाया आफा अम्बिकी आगै आं सिमांसो नुदों खोमालै आफाया जोंफोरखौ नागारना मानो थांनो आफाया थैयाखै आं सिमांसो नुबाय दङ आफा आया मानोथ' सुसाइड खालामलाबायखो थै मा जाबावनोलै गुमा खफ्रि बिनानावखौबो बुथारना लाबाय आरो नै बिफा गदायाबो सुसाइड खालामना थैबायनो सेस दानियाबा ओइ बिफा नों जोंनि बागै मानो इसेबो सानासै इसे साननांगौमोन नोङो मानो नों गावनि जिउखौ फोजोबना लाखो नों गैयाबा जोंफोर बोरै थांना थानो बिफा जोंफोरखौबो लांफा रावखौबो लाङाबाबो आंखौ लांफा एसेबां दुखु सहायना थानो हानाय नङा आङो आफाया थैयाखैना जों सिमांसो नुदों आफाया थैनो हाया दहायल'सो आंजों एथ'ग्राब मोजाङै रायज्लायबाय बोरै थैनो हागोन आफाया दहायल'सो बुंदोंमोनलै आंनि लोगोआ फैसा बिथ'वाखै होननानै उनाव होबाबो जागोन होनना बुंदोंमोन खुसि खुसि फन खालामदोंमोन आंखौ बोरै बेफोरबायदि जाखो आफाया मानो बेफोरबायदि खालामखो आयंआ मानो बेफोरबायदि खालामनांगौ दहायल'सो नोङो एसेबां मोजाङै रायज्लायबाय औलै बिकि आगै दहायल'सो एसेबां मोजाङै रायज्लायबाय आफाया आं एसेबां खुसि जादोंमोन नाथाय आफाया बेफोरबायदिसो खालामबाय लांफालै बिफा आंखौबो लांफा बोरै थांना थाबावनो हानो आफा आंखौबो लांफा नों जेरावखि थाङा मानो आंखौबो लांफा आफा आयाबो आंखौ नागारना थांबाय नोंबो थांबाय आफा आंनि फारसे इसेबो अननाय गैया नामा आफा आंनि फारसे इसेबो मानो सानासै आयाथ' नागारना
आफा, नों मानि जाहोनाव गावनि जिउखौ फोजोबना लामानायमोन? नोङो रावनिबो बागै सानाबाबो आंनि बागै साननाथ' नोङो थांना थागोन आफा। नों गावनि जिउखौ फोजोबना मानो लामानाय आफा? नोंथ' बुंदोंमोन लोगोआ फैसा बियाखै होननानै, उनाव होबाबो जागोन दे होननानै बुंदोंमोन माथो नोङो आफा। मिनि खुसियै फन हरदोंमोन नोङो, नाथाय नोङो मानो बेफोरबायदि खालामनांगौ आफा? आफा नोंथ' मिथिखागौ आइयाबो एक्सिडेन्ट जानानै थैदों होननानै, थेवब्लाबो नों मानो थैनांगौ? नों गावनि जिउखौ मानो फोजोबना लानांगौ? नों आंखौ मिथिखागौ नों हारसिं जागोन होननानै, आंखौ मानो बेफोरबायदि हारसिं नागारलांनांगौ आफा? बिसोरथ' दानो दं दानो गैया, मालाबा गोसो जाबाथाय बिसोर आंखौ नागारना थांनो हागौ। आफा नों बेफोरबायदि खालामनाङामोन, आंखौ बेफोरबायदि हारसिं नागारना थांनाङामोन नोङो। आब' नों दुब्लियाव हारसिं जिरायना दङ, बेखौनो बेसेबा नागिरबाय दंमोन आङो। माथो खालामबावनो आरो आगै अम्बिकी, आइबो गैला आफाबो गैला, गोसोखांबाय थायो आं बिसोरखौ। बोरैबा मोनो आं दानिया, थानोनो स्कुला, माने थांना थानोनो गोसो गैला आं आगै अम्बिकी। आफाया मानो बेफोरबायदि खालामनांगौ? मानो बेफोरबायदि खालामनांगौ आफाया? मा खालामबावनो आरो आब', आयंआ मानो बेफोरबायदि सुइसाइड खालामनांगौ देनाय, बेखौथ' सानबाय थायो आं आगै अम्बिकी। आफायाथ' बै सानखालि बेसेबा खुसि खुसिसो फन खालामदोंमोन, मिनिलायदोंमोन आफाया। लोगोआबो फैसा बिथ'वाखै, उनाव होबाबो जागोन होननासो बुंदोंमोन, नाथाय हरखाबनो मानो बेफोरबायदि सुइसाइड खालामनांगौ आफाया? जोंनि फारसे एसेबो साननाय फैयासै होनबा आफाया, गावगाया थैबा मा जागोन होननानै? आब' आयंआ मानो बेफोरबायदि खालामनांगौ? माथो खालामबावनो आरो आब', बिसोरनि खाफालाव बेफोरबायदि लिरनाय दंमोन खोमा, बेनिखायनो बेफोरबायदि जालांबाय। जोंबा आरो मा जानानै थैयो आब', मानसिनि जिउआव माला मा जायो जेबो फात्ताखौनो मोना, दसेनो जाब्रबो। आयंआथ' फैनोसो गोनांमोन, औलै आफाया फुजायाव फैनो गोनांसोमोन। आं आफाखौ फिसिगौमोन। आफाया जेबो खामानि मावनो हायाबाबो आं खस्थ' खालामनानैबाबो आफाखौ आं फिसिगौमोन, जाहोगौमोन। नाथाय आफाया मानो बेफोरबायदि खालामनांगौ? मा साननानै बेफोरबायदि खालामखो? बे आयंआ मायबा मोनसे सानदों बियो गोसोआव, आरो फैसा थाखा गैयिनि थाखायबो थैनो हानाय। गावगायाबो फैनोबो हाला, खरसाबो खालामनो हाला, खामानि मावनानै फैसाबो आरजिनो हाला, ओजों आरो लोगोआबो फैसा बिबाय थायोमोनबा। आयंआ खिजानि बै सानखालि ओरैनोसो बुंदोंमोन खोमा बियाखै होननानै। बेफोरबायदिबो जानो हागौ, बै सानखालि आफानियाव फैसा बिदोंमोन खोमा बियो ब्रा, बेनिखायनो आफाया जोंफोरखौ थगायफ्लानानै गावगाया सुइसाइड खालामदों। बेफोरबायदियानो जादोंमोन खोमा, लोगोआ ब्रा फैसा बिबाय थादों, बिथिंजाय आरो जोंबो हरनो हायाखै, बेनिखायनो आफाया टेनसनावनो थैदों खोमा। नङाबाथ' आयंआ बेफोरबायदि खालामनाय नङामोन। आगै अम्बिकी नों मिथिगौना, आफाया बेनिखायनोथ' नोंसोरो मिलायनानै था, अनज्लायनानै था होनदोंमोन खोमा, गासैबो अनज्लायनानै था होनना बुंदोंमोन आइनि सिगाङावबो, आरो आंखौबो बुंदोंमोन नांज्लायनाङा खमज्लायनाङा अनज्लायनानै था होननानै। बेनिखायनोथ' बुंदोंमोन खोमा।